नोंलाय हारसिं ओंखायनो दसे लाइभ थानायसां 5 मिनिटसो जेबो भिडिअफोरबो होनाय जायासै। माथो गैया रावबो दासिमबो। नाया माथो पाब्लिक जायाखैलै नामाब्रा रावबो नुजाफैया माथो दाबो। दासो सासे नुजाफैदों नै सुनिल बर'। हेल' ब्र'। हाय दखानाव दङलै दाबो एकदमबारे गोसोफ्रा गोदाव सोराव एब्र'हाय बरिं मोनदों बेनिखायनो दासिमबो दखानाव दङ। बन्द'आनो जायाखै दाबो दखाना। अलंबार ब्रह्म। हेल' ब्र' बहा दं? गामिनि दखानाव दङ दसे सम। गोदान नार्जारि दाख्लैनानै जामबुंखौ बुख्रुबनानै होआ बन्द' पुलिसफ्रा मानो बुख्रुबना होदों होनब्ला बिसोर लावथि खुबैलाबायफैबायना लावथि खुबैलाबायफैनायावहाय भिडिअ' लानाय जादोंमोन। बे भिडिअ' लानायावनो जादों काहिनिया। सुमित ब्लग आदा अबेयाव दं दायो नों? आं दायो हांमा बाजाराव दं। ओरैनो बेंगालराव माला थांफिनगोन ब्र'? दैज्लांफ्रावसो नायनोसै दैज्लां मोनफैग्रोथोंसै। लाइटनाबो खोमसिना बारा मोजां नुनाय जायाखै। दसे सम लाइट थानायसै न'आवहाय। हा थांनायसै जाबायनालाय फांदो। दसे थांनायसै ओमफ्राय लेट होब्रा खोमसि नुयो लाइटना गैयाना बाजारावसो दङ नैबेयावसो दं लाइटना नै। आंबो दोनखानायसै ओरैनो दसेल' थांनायसै गारि सालायनांगौना लामायावथ' खोमसिसो नुगोन बेखायनो हांमा बाजार जाहैबाय बियो। आंखौ सिनायदोंना सिनायाखै आदा नों? मिथिलालै सिनायदोंना सिनायाखै जाखो सुमित ब्लग। अफिसियेल आसामाव खोमसिनाय नामा दानो आसोल औ खोमसिबाय नुवाखै खोमसिजोब्बाय। भटखौ इउ पि पि एल नोलाय गुन मा होनखो बन्धु अननानै भटनि समा फैथ'वाखै ब्रादार नों मा गामिनि नोंनि वाट्साप नम्बरखौ हरलाय। आंनि डिस्ट्रिक्टआ चिरांलै ओमफ्राय गामिया जाहैबाय आइलेण्ड जेनाखि दाख्लै दालां अपेनिं खालामदों गोदान बे गेजेराव लावख्रिगुरि। ओइ आसोल नोंखौ मानो ब्रेक हराखै दाबो? बेक हराखै माने लाइमनि कमेन्टखौ उनाव नुफिना ना। अनजालु बसुमतारी मा
गासैनो बर' दखानाव ओरैनो जिरायना दङमोन गगा मोनदोंलै थांनांसिगोन लोगो नोंथांमोन दखानदारफ्राबो जुजोब्बाय नै मालाय साफा जुजोब्बाय थसेनै सेनै ओइ लै खोमसियावलाय सोर सिनायनांगौ फैमालाय हांमा बाजार रायजोफोर हेल' ब्र मा खबर बिदिनोसै खबरा लं भिडिअ नायना कमेन्ट हरना दोनदों मा दोनदों नाय आसोल हटेलाव लोगो मोनदोंमोन ना अह केरेलायाव थाग्राया कर्नाटकआव दासो गोसोआव फैबाय नों बुंहरनानै गोसोआव फैबाय गावदांदां नुखानानै गैलालै गय गैला नै जोमावा दा बिदिनोसै बिदिनो मबाइलाव माबा लेखा खोमालायनानै मबाइलाव महराव मैयानिया मोनबाय दा ओमफ्राय मैयानो मोनग्राया लोगो लोगो खिथाहरदों हगारनाय लोगो लोगो कमेन्ट हरबाय थादोंमोन फन नाम्बार होनायाव दे आं खिथानि गय जादोंलै थांगासिनो नै हाबलिनाबो गैखाला सोर मा होनदों थाइबा मोनबावनो सोर बे थांनाया आंनो थाइबा दंखायोमोन दा नों थाइबा मोनबावोमोन नोङा आंनावसो मोनबावोमोन एखौनो दानोसै आं नोंनाव नांलाया बेखौ होनदां नांलानोलै आंनिखौ 가방이 막 나오고 있었는데. 앙시 मोनदों सुमित आंनि भिडिअ'बो फैदे नोङो मेथाइ बायनो नागिरदों नै दा मेथाइ 그렇게 나가지마. आखायावनो सिनजायो होनलायदों सामफ्रामबो बेखौसो जागोन बेखौ हारनोसो लांगोन ओरियो गोथावसिन गोरलैफोर जाग्राखौसो जागोन जों बेखौ जाखायो दोनथ'नोसैलै रायजोफोर थांनायसै न'आव मोनाबाय दे उन्दुलायदो बाय बाय दोनथ'बाय बेयावनो पाब्लिकना बेसेबां गैखाया 100 जननि बारा नायबाय ओमफ्राय लाइकना दाबो साबाल' नै मिला मोजां थाइजाजोबलायनो जाबाय दा मानि ग्रोब बै फ्रि नङा 30 थाखाल'